दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौ खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय फोरमायनो लुगैदों। जिहेतु आसाम सोरखारनि गोदान मन्त्रि सभा CM खौ लानानै बिथांमोना समायखिरा लाबाय आरो बिथांमोनखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बरायदों आरो जा बिथांमोनहा मन्त्रिनि मासि मोनबाय बिथांमोनखौ आङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बरायदों। बिसेसके जों जिहेतु गलाघाट समस्तिनि आं सासे सुबुं गलाघाट समस्तिनिफ्राय देरहानानै थांनाय अजन्ता नेवग मेडामा जि मन्त्रिनि बिबान मोननो हाबाय दा बिथांनिसिम साबायखर बावदों आरो बिथांखौ उननि समाव जाहाथे समाजनि थाखाय खामानि मावनो हायो बेनि थाखाय अबंनि खाथियाव आं आर'ज गाबदों। खिन्थु जोंहा खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बेयाव माखासे बाथ्रा जोङो फोरमायनांगोन। जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जायफोर दाबि दुबाफोर दङ जोङो इलेक्सनखौ नोजोर होनानै जोङो मास मोननैसो सम बारहोबाय। जिहेतु मास मोननै सम थांबाय आरो गोदान मन्त्रि सभाया बिबान लाबाय। बे गोदान मन्त्रि सभाया बिबान लानाय लोगो लोगो जोंनि जि दाबि दुबाफोर दंमोन बेखौ बिथांमोनहा मावफुंजोबनानै होनायनि बाथ्रा होदोंमोन। बेखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सोरखारनिसिम मोनथिहोनो लुगैयो। जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि बिसायख'थि खुंनाय बेखौ जुन जुलाइनि मादाव बिथांमोना खुंनानै होगोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन। आं बे बाथ्राखौ सोरखारनिसिम गोसोखांहोनो लुगैदों आरो मन्त्रि सभाखौ पुर्ण पर्यायाव दाफुंनायनि लोगो लोगो जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो दाबिफ्रा मावफुंजायो आरो मावफुंनायाव जाहाथे सोरखारा गोसो होयो बेखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो लुगैयो।